चेन्नाइ बड'सा गौथुमा बाथि रंजालि बैसागु मेला खुंदों। थांनाय 10 मे खालाराव चेन्नाइनि दाब दाब जायगायाव थाफैनाय गासै बर' सुबुंजों लोगोसे आसामनिफ्राय हांख्रायजानाय गाहाय आलासि बिटिसिनि एमएलए भुपेन बर' बिथांजों लोगोसे राजु बसुमतारी बारग' एनडिएपि आरो फावखुंग्रि करिश्मा बर' आरो बिथांनि मोसाखरि हान्जानि नुजाथिहैनायाव चेन्नाइ बड'सा गौथुमा बाथि रंजालि बैसागु मेलाखौ गाजा गोमजायै खुंनाय जायो। चेन्नाइआव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जि जोंनि आंगोनि हारिमु रंजालि बैसागुखौ बड'लेण्ड गेस्ट हाउसआव खुंनो लादों आरो बै खुंनो लानाय हाबाफारिखौ बानजायग्रा तामिलनाडु बर' एस'सियेसननि आफादगिरि राजुलाल सेरिनाथन गाहाय बिथां अजित बसुमतारी बिथांमोनखौ गोजोननाय बावग्रोदों। बिथांमोननि जि दैदेननाय बिथांमोननि जि हास्थायनाय बे हास्थायनायाव दिनै तामिलनाडुनि राजथावनियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोङो बड'लेण्डनिफ्राय फैनानै रंजालि बैसागु खुंबोदों आरो बे रंजालि बैसागु खुंनाय हाबाफारिखौ जोंखौ सुबिदा होनायनि थाखाय बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों गोजोननाय बावदों आरो तामिलनाडुनि बर' एस'सियेसनखौ जों गोजोननाय बावदों। मानो होनब्ला बिथांमोना दिनै जोंखौ बड'लेण्डनिफ्राय लिंहरनानै बेयाव बर'नि हारिमु बर'नि जि आंगो सिनायथि रंजालि बैसागुखौ खुंफुंनो खाबु होबाय आरो बे रंजालि बैसागुआ अकल बर' हारिनि हारिमुल' नङा, बे जोंनि थैनाय थांनायनि लाइफ लाइन होननानै बुंनो नांगोन। खारन जों आसै आसौ आबै आबौनि दिननिफ्राय बे रंजालि बैसागुखौ जों गामि ओनसोलाव खुंबोदोंमोन आरो बे गामि ओनसोलनि जि रंजालि बैसागु दिनै बे रंजालि बैसागुआव सोहोर ओनसोलावबो सफैनो हाबाय। जोङो मोनसे खोथाखौनो बुंदों, बर' हारिनि थामोनथा, बर' हारिनि रैखाथि आरो बर' हारिखौ बुहुमनि बिखायाव जों गोजोर खालामनो थाखाय बर'नि जि हारिमु बेखौ जों बुहुमनि बिखायाव फोसावनो थाखाय जों दाब दाब जायगायाव बिदि हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि मेन उद्देশ্যआनो जादों जोंनि जिथु हारिमु बे हारिमुवा जाहाथे बुहुमनि बिखायाव गोसारो आरो बे हारिमुनि गेजेरजों बर' हारिया जे मोनसे सोमोनांथाव हारिमु दं, बर' हारिया जे मोनसे सोद्रोम गोनां हारि, बेखौ जों सिनायथि होनो हायो आरो बे सिनायथि होनायनि खामानिफोरखौ जों जाहाथे साफ्रोम इयुन जोलैनो जों फोरोंना गालांनो हायो, बेफोर हाबाफारिखौ जोङो लासै लासै लालांगासिनो दं। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ जोङो चिफ हिसाबै गोजोननाय बावदों। मानो होनबा बिथाङा गाव मोनसे समनि जांख्रिथायारि हिसाबै बर' बुहुमनि बिखायाव गोसारनानै थानाय बर'नि फिसाफोर दं, बे फिसाफोरखौ खौसे खालामनो थाखाय बिथाङा अरायबो हास्थायबोदों आरो बिथाङा मोनसे खोथाखौ अरायबो सांग्रां जानानै दं जे बर'आ जेरावनो थांनानै थागोन बेयावनो बर' हारिनि हारिमुवा थांनानै थानांगौ। बर' हारिनि सिनस्रि, जोंनि रैखाथि, जोंनि मा होनना बुङो थामोनथा, बे थामोनथाफोरखौ जोंनि मा होनना बुङो बे हारिमुनि गेजेरजों सिनायथि होलांनो हायो। बेनि थाखाय बिथाङा खामानि मावबोगासिनो दं आरो जों हास्थायगोन हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय समावबो बर' हारिनि हारिमुखौ फेहेरनो थाखाय, बर' हारिनि सोलोंथाइ बिथिंखौ फेहेरनो थाखाय, बर'नि समाज बिथिंखौ फेहेरनो थाखाय आरो बर'नि मोनफ्रोमबो जौगाथाय फारफ्रोमबो बिथिंखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा खामानि मावलांगोन आरो बिथांजों जों अरायबो मदद होनानै बिथांनि आखाइखौ जों गोरा खालामनो थाखाय बिथांजों खौसेयै जों खामानि मावलांनो जों सत्तांस लादों
आरो जों माब्लाबाबो बेनिफ्राय फावसायनाय नङा। मानो होनब्ला हारिखौ जों मोजां मोनो, हारिखौ सिबिनो जों ओंखारबोदों। हारिनि थोबसे थै थानाय माने बर' सुबुंनि थोबसे थै जोंनि गोरबोआव थानाय माने जों अरायबो बर' हारिनि हारिमुखौ जों सिबिलांगोन। आरो मोनसे खोथाखौ स्पष्ट बुंगोन, जोङो जोंनि हारिखौ सिबिनायखौ जोंनि हारिनि हारिमुखौ मोजां मोननाय, जोंनि राव थुनलाइखौ जोंनि राव थुनलाइखौ मोजां मोननाय माने जों गुबुननि राव थुनलाइखौ गाज्रि मोननाय नङा, गुबुननि हारिमुखौ जोङो गाज्रि मोननाय नङा। जों अरायबो जोंनि बिटिसिआव मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठि हारिमु बेखौ जों सनमान होलांदों आरो फैबाय थानाय समावबो मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठिनि जोङो जि हारिमु बेखौ जोङो भाषा बेखौ जों